Hello guys, आंनि दैमारु ब्रह्म इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायनानै लाफिनबाय। जाला बिदि। Hello guys, माबायदि दं लोगोफोर नोंथांमोन? जों दा नै जमदुवार पिकनिक स्पटआव दंफैयो। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअ इन्टारेस्टफ्रा नायलांबाय थादो माबायदि जायगाफ्रा नायलांनो हागोन आरो नोंथांमोना जुदि आंनि इउटुब चेनेलाव गोदानैब्ला साबस्क्राइब खालामनानै ला आरो बे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो टिउ थुनानै हो। बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि इउटुब चेनेलखौ। थुनो हायाबा सौना हो बेलाव आंनि भिडिअ इन्टारेस्टआव बे बिराद जाम्बा एसे डिस्टार्बद्राय बेलखौ बायो मबाइला बायदो बेलखौ बायो। थ' बिदिनो जाबाय नोंथांमोन नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ। बिथाङाबो बिराद कमेडि खालामो माने इन्टारेस्ट भिडिअ। बिथांनि नामा देबानन बसुमतारी। थ' गाइस नायलांबाय थादो। जों बबाव थांनो नागिरदोंमोनलाय? जमदुवार। मा लायनो नागिरदों? बेरायहैनि। नों थांफेरबायमोन जमदुवाराव? थांफेरबायनो साला खिन्थु आं दिनैसो फार्स्ट टाइम जमदुवाराव। थांफानो? औ जायो हट। नुनानैनो जानो लुबैहरखाबाय। कमला जानो होनदों कमला दासो बिसमुरि बारदों नै बिसमुरि। पार्कआव लोगोफोर गाखोबावगोन। মাজত দি আমি গৈ আছোঁ জমদুৱাৰ চাবলৈ। এতিয়া আপোনালোকে যদি মোৰ ভিডিঅ'ত ইণ্টাৰেষ্ট আছে চাই থাকক। আজিৰ জমদুৱাৰৰ জগা ইণ্টাৰেষ্টটোৱে বেলেগ ধৰণৰ হ'ব। ইমান ডাঙৰ ডাঙৰ গাছ আছিল কিন্তু এতিয়া দেখিবলৈ পোৱা নাই। सोमखोर हाजोआ ओमफ्राय जोमैया बिरलाङो ओमफ्राय आंबो बिरफायो। रोगालै बियो खामानि गैया। गेस करो हम कहाँ पर है? जारलासोलै हम पी रहा है। फ्री एल्कोहल पता है फ्री एल्कोहल। दाना लगाओ मुझको पीना है गुगरी कार भाई जमदुवार। थाबायबायल' अबाय सहैगोन मिथिया। नों थाबायगासिनो दं खिन्थु माब्ला सहैगोनथाय बिसि गोजान दङ जों थाबायनानै नायथारगोन। चलो चलो भुटान। भुटाननि मोसौफोरखौ देखायदोरा एसे। नों नांगौ नामा भिडिअखौथ'? दे जाबाय। दा सहैबा देखायबावगोन। दोनथ'दोंमोन थादो जों बानायबाय थागोन भिडिअखौ। नैबे माबे अन्थाइ लायग्रा बेयो हनै बेजोंनोखा। जमदुवार पिकनिक स्पटआव फैनाया माबा दुगैग्रा भुटाननि बैग्रिखौ जानो नायसै। भुटान सेरनि बैग्रिया गोदै जानो हागौ खोमा। सौफैमारबाय दैनि नामासो मा नामथाय? दैनि आवाज खोनायै फैनानै सौफैमारबाय खिन्थु दैयाबोथ' मोजाङानो।
थांसै नायनोसै खाथियाव थांनानै माबायदि ओइस वाव वाव बेनो जानांगौ खोमा गमामायैनो सफैमारबाय जुमदुवार पिकनिक स्पट अब्लाबो जों नायनानै थांसै गोसोआ जोंहा एसे दुखु दं मानोना बेयाव फैनानै पिकनिक जाफैनो मोनासै जास्ट बेरायनोल' मोनो दुगैनो Domingo pertandingan dia mati. नायनानै लादो बियो जाबाय जुमदुवार एबा भुटाननि सिङाव थानाय मोनसे दैमा दा बेरायनो फैदों देबा मा खालामदों तो गाइस माबायदि दैनि बोहैनाय आरो साखाथि फाखाथियाव थानाय सिनारिफोरा माबायदि खिन्थाहरदो नै जोङो बेयावनो दंफैजोबो औ माय